खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौ फिन खेबसे बरायबाय बेजों लोगोसे दायो आङो आसाम पुलिसनि सिलेबासनि रोखा गियानखौ लानानै फैदों दाखालि सानैसो मानसिफ्रा बुंदों आंनि सिगाङावहाय आसाम पुलिसाव एसामिस साबजेक्टखौ कम्पालसारि बानायना होबाय बेनि थाखाय जों बयबो फेल जाजोबसिगोन होननानै बुंदोंमोन नाथाय बेनि सायाव बेसेबां सैथो बेसेबां नंखाय आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दा रोखा खालामनो फैदों अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्ला जागायनोसै नङा होमबा नैबाव दं लोगोफोर नायदो नै बेयो बबेनि लेटार नै अफिस अफ द चेयारमेन दं स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बोर्ड आसाम दं रेहाबारि गुवाहाटी थामहिनबा रेहाबारि गुवाहाटीनिफ्राय आसाम पुलिस बोर्डनिफ्राय बेयो इसु जानाय गांसे लाइजाम नङा होमबा बावहाय दङ नै बावहाय रेफारेन्स नाम्बार बावहाय दं नं SLP/RB/REC/CONST बावहाय दं AB+UB होनदों ओमफ्राय नै बावहाय दं /441/2018/312 बे लेटार नाम्बार बियो बेनिफ्राय माब्ला डेट इसु जानायाव नैबे नायदोनो दाखालिसो 9 तारिखआव 9 तारिखआव थामहिनबा नभेम्बर 9आव इसु जानाय बे गांसे नटिस अब्ला बेनि सायाव आं रोखा गियानखौ नोंथांमोननो लाना फैदों अब्ला बे हिसाबै जायफ्रा दासिमबो आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ थुना लादो आरो भिडिअआ माबायदि जादों अन्नानै कमेन्ट खालामदो लाइक खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामना होदो अब्ला आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो लाना फैबाय नायलांसै नङा होमबा रोखायै नटिस दं नै लोगोफोर नायदो मा नटिस बे नायसै Reference recruitment of 2,391 post of constable UB नो and 4,271 post of constable AB Assam Police in मा होनदों pursuant of advertisement date नै बावहाय दं 25/04/2018 थामहिनबा आसाम पुलिसनि रिक्रुटमेन्टआ माला जादोंमोननो 25 तारिखआव एप्रिलनि 25 तारिख 2018 निफ्राय बेयाव दंमोननो ओमफ्राय मा होनदों UB हिसाबै दंमोननो 2,391 गोबां बुरजा पस्ट नङा होमबा बेनि उनाव AB हिसाबै दंमोननो नै बावहाय नैबे 4,271 अब्ला गोबां बुरजा पस्ट नङा होमबा बे पस्टआव जोङो दाखालि मोन्दोंमोन माने माखासे एसामिस जों लिरनांसिगोन एसामिसखौ कम्पालसारि बानायबाय होननानै अब्ला बेयाव बेसेबां नंखाय बेसेबां सैथो आं खोन्थालांनि दा पस्टखौथ' जों नुखाबाय नङा होमबा बेसे बुरजा नङा होमबा गोबां बुरजाथार नङा होमबा दाना नायसै दा कुइसन पेपार उइल रिटेन एग्जाम उइल बि इन द फलोइं लेंगुवेजेस अब्ला दा नैबे कुइसन पेपारा नैबे UB आरो AB नि कुइसन पेपारा मा रावाव जागोन जाहैदों मा रावनि जागोन जाहैदों मा रावनि बहाय नायनोसै नाउ एस पार द सिरियल नाम्बार 1 आव दं इंलिश एसामिस बड' फर द BTR रेन्ज नै BTR ओनसोलाव जोंनि BTR ओनसोलावहाय क'क्राझार बाक्सा उदालगुरि एन्ड चिरां नङा होमबा बाक्सा चिरां क'क्राझार एन्ड उदालगुरि बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव मोनब्रै जिल्लायाव मा जागोननो इंलिश एसामिस एन्ड बड' बे जोङो बे मोनथाम रावजों जोङो कुइसनखौ मोननो हागोन थामहिनबा इंलिशनिबो मोनगोन जोङो एसामिसनिबो मोनगोन जोङो बर'निबो मोनगोन जोङो अब्ला जोंहा बर' मिडियामनि स्टुडेन्टफ्रा जोंहा BTR ओनसोलनिया जेबो गोनो गोथो गैया लोगोफोर बे बिराद मोजां गुड निउस होनना बुंनो हायो जोङो फर BTR रिजननि थाखाय बेवहाय दं बर'जोंनो जोङो कुइसनखौ मोननो हासिगोन जायखिजाया कुइसनखौ जोङो बर'जोंनो मोननो हासिगोन नाथाय इंलिशआ कम्पालसारिबाथ' इंलिशआथ' थाखागोन नङा होमबा इंलिशआव बेसेबां मार्कनि थायो बे इंलिशआ थाखागोन नाथाय बाखि जा कुइसन दङ जेनेबा जेनेरेल एवारेन्स थागोन जोङो मेथ्स थागोन जोङो बा हिस्ट्रि थागोन जोङो जेखुनु मोना मानो जोङो बर'जोंनो मोननो हासिगोन बुजिबायना लोगोफोर जेबो गोनो गोथो गैला बेनि उनावहाय जोंहा 2 नाम्बाराव दं इंलिश एसामिस बेंगलि फर द साउथार्न रेन्ज डिस्ट्रिक्ट काछार हाइलाकान्दी करीमगंज एन्ड डिमा हासाव दानिया लोगोफोर होनदों नैबे खोला ओनसोलनि जिल्लाफोराव होनदों खोला ओनसोलनि जिल्लाफ्राव मा मोनदों इंलिश एसामिस एन्ड बेंगलि बे मोनथामखौ मोननो हागोन जों आरो स्पेसियेलि मा होनदों काछार हाइलाकान्दी करीमगंज आरो डिमा हासाव बे जिल्लाफ्राव जोङो इंलिश एसामिस एन्ड बेंगलि लेंगुवेजजों जोङो कुइसनखौ मोननो हागोन अब्ला गोनो गोथोया लोगोफोर बेनि सायावबो क्लियार जानो हाखाबाय बेनि उनाव मा मोनगोन जोङो लोगोफोर नायदो नैबे 3 नाम्बाराव इंलिश एन्ड एसामिस फर द रेस्ट अफ डिस्ट्रिक्ट अफ द स्टेट दानिया जोङो मा मोनदों लोगोफोर आसामाव मोनबेसे जिल्ला दंमोनलाय दा
34 जिल्ला नङा होमबा लोगोफोर 34 नाम्बार अफ 34 डिस्ट्रिक्ट्स आर देयर इन आसाम नाव नङा होमबा अब्ला दा प्रेजेन्टलि आसामावहाय जोंहा 34 जिल्ला दङब्ला जोंहा नैबाव मोनब्रै थांबाय नङा होमबा बेनि उनावहाय नैबावहाय जोङो मोनफै थांखो 1 2 3 आरो 4 गासै 4 बेसेबां जाखो 8 था थांबाय नङा होमबा बेनि उनावहाय जोंहा 34 निफ्राय जोंहा 8 खौ माइनास खालामबा बेसेबां फैयो अब्ला बेनिफ्राय 14 निफ्राय 6 अब्ला 26 गासै 22 था जिल्ला दंबावो होमबा नैबे 22 था जिल्लायावहाय जों मा मोनगोन लोगोफोर इंलिश एन्ड एसामिस नि कुइसन मोनगोन जों अब्ला जोंहा बै आउट अफ बिटिसि नि माखासे बर'फोरनि थाखाय जोबोद खस्थ' जानोसैलाय नङा होमबा जेरै जोङो मोननो हायो ओरै बरपेटा ओरैहाय जोंहा सनितपुर ओरैहाय जोंहा मा होनदों गोबां कार्बि आलं गोबां दं नङा होमबा गोबां जिल्लाफोर दं नङा होमबा बे जिल्लानि बर'फोरनि थाखाय बेयो जोबोद दुखुनांथाव जालायबाय आरो मा थामहिनबा जोंनि बर' मिडियामनि स्टुडेन्टनि थाखाय बै बर' साबजेक्ट गैया बै आउट अफ बिटिसि नि थाखाय जोबोद खस्थ' जालायबाय नङा होमबा नाथाय जोंहा एस पार्ट जोंहा बर' रावा आसामनि एस'सियेट लेंगुवेज आरो भारतनि 90 सेड्युलाव हाबनाय हिसाबै बेयाव जोंहा थानांगौमोन कम्पालसारि बर' रावाबो थानांगौमोन नाथाय बेयाव दुखु गोनां बाथ्राया बेनो जे बियो खालि जोंनि बिटिसिआवल' थाबाय नङा होमबा बेवहाय बाक्सा चिरां क'क्राझार एन्ड अदालगुरि बे मोनब्रै जिल्लायावल' थानायनि थाखाय जोंहा मोनसे दुखुनांथाव जाहैबाय नङा होमबा आउट अफ बिटिसि नि थाखाय नाथाय जोंनि बिटिसि नि थाखाय बेयो जोबोद मोजां खौरां अब्ला बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ आरो जायफ्रा गोनो गोथो मोनदों बिथांमोना सोंहरफिननो हागोन आंनावहाय आं रोखाथि खालामना होगोन अब्ला भिडिअ माबायदि जादों कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो लोगोफोर आरो बे नैबे खोथाखौ जोङो मोनथिबावनांगौ जे बेखौ बबेनिफ्राय इस्यु खालामदों नङा होमबा बबेनिफ्राय इस्यु खालामदों लोगोफोर नैबावदों डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस आसामनिफ्राय फैदों आरो बेयाव दं चेयारमेन SLPRB आसाम उलुबारि गुवाहाटीनिफ्राय आरो बेयाव जोंहा बे नंखाय लेटार नङा बे लोगोफोरनि बेवहाय जोंहा लेटार नाम्बार दंखायो लेटार नाम्बार थानायनि थाखाय जों बेखौ नंखाय होनो हाया नैबे जिनिस थानायनि थाखाय अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर माबायदि जादों कमेन्टआव खोन्थाहरदो एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय।